खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों आसामजों लोगोसे मोनबा रायजोनि बिसायख'थिनि फिथाइ, जेराव नोंथांमोना मिथिखागौ मैयानि दिनाव मोनबा रायजोनि बिसायख'थिनि रिजाल्टआ फोसावबाय एबा भट साननायनि गेजेरजों फिथाइखौ मोननो हादों। बे समाव गिबियावनो नोंथांमोननि गेजेराव फोसावग्रोनो लादों आसाम विधान सभा बिसायख'थिनि मैया फोसावनाय बिटिसिनि मोन 15 बिटिसि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय बेसेबां देरहासार जाखो बयबो मिथिखाबाय। बर्डनि फिथाइ बादियै बिटिसि एसेम्बलि बिसायख'थियाव जेरैबायदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ हारसिङैनो मोन 28 मासि लानानै बयनिख्रुइबो बांसिन मेजरिटि लानानै देरहासार जानो हानायखौ जों बयबो नुनो मोन्दोंमोन। फिन आरोबाव मैयानि आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि फिथाइ बादियै मोन 15 बिटिसि एलएसिनिफ्राय बिपिएफ पार्टिया मोन 10 मासि, बिजेपिआ मोनब्रै आरो कंग्रेसआ मोनसे, गुबुन फारसेथिं इउपिपिएलआ मोनसेबो देरहानो हादिया। जेरै 48 नं टंला बियाबाव बिजेपिनि बिजाथि बिकन चन्द्र डेकाया गासै 84,309 भटार्स लानानै 54,601 भटनि बारायाव इउपिपिएलनि बिजाथि जयन्त कुमार राभाखौ फेजेनो, लोगोसे कंग्रेसनि बिजाथि रहित पारिगाखौबो फेजेनो। 44 नं गरेश्वर बियाबाव बिजेपिनि बिजाथि बिक्टर कुमार दासआ गासै 95,336 भटार्स लानानै 68,307 भटार्सनि बारा इउपिपिएलनि बिजाथि पबित्र कुमार बर'खौ फेजेनो। 20 नं बिजनी बियाबनिखौ नायोब्ला बिजेपिनि बिजाथि अर्प कुमार देआ 65,249 भटार्स लानानै 32,083 भटनि बारा लानानै इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारिखौ फेजेनो। बेबायदिनो 43 नं तामुलपुर एसटि बियाबाव बिजेपिनि बिजाथि बिश्वजित दैमारिया गासै 89,308 भटार्स लानानै आथिखालनि राज्यसभानि एमपि आरो इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर'खौ 26,743 भटनि फारागथियाव फेजेनो। बिपिएफनि बिजाथिखौ नायोब्ला 1 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफनिफ्राय सभाराम बसुमतारिया 22,977 भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि अनिन्द बसुमतारिखौ फेजेनबाय। 2 नं दतमा एसटि बियाबाव बिपिएफनिफ्राय रबिराम नार्जारिया 24,197 भटनि बारा लानानै इउपिपिएलनि बिजाथि राजुकुमार नार्जारिखौ फेजेनबाय। 3 नं क'क्राझार एसटि बियाबाव बिपिएफनि बिजाथि सेउलि महिलारिया गासै 74,816 नि बारा लानानै एबा भटनि बारा लानानै 39,633 भटनि फारागथियाव फेजेनो। 4 नं बावखुंग्रि बियाबाव बिपिएफनिफ्राय रुपम रयआ 21,989 भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मखौ फेजेनबाय। 5 नं पर्बतजरा बियाबाव बिपिएफनिफ्राय डक्टर रिजल करिम आरो इउपिपिएलनि बिजाथि आइब हुसेन मण्डलआ मोहम्मद आशराफुल शेखजों जेननो गोनां जायो, जेराव कंग्रेसनि बिजाथि आशराफुल शेखआ 8,622 भटनि फारागथियाव बिपिएफनि बिजाथि डक्टर रिजल करिम आरो इउपिपिएलनि बिजाथि आइब हुसेन मण्डलखौ फेजेनो। 19 नं सिडली चिरां एसटि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय फानिराम ब्रह्मआ 38,601 भटनि बारा लानानै इउपिपिएलनि बिजाथि रन्जित बसुमतारिखौ फेजेनबाय। 41 नं मानास बियाबनिखौ नायोब्ला बिपिएफनिफ्राय थानेश्वर बसुमतारिया इउपिपिएलनि बिजाथि फैलाजे बरिगियारि एबा जोंस्रां ब्रह्मखौ 47,410 भटनि फारागथियाव फेजेनबाय। 42 नं बाक्सा एसटि बियाबाव बिपिएफनि बिजाथि मनेश्वर ब्रह्मआ 49,050 भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि राकेश ब्रह्मखौ फेजेनबाय। 45 नं बेरगाव बियाबाव महेश्वर बर'आ 38,218 भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि नेरसोन बर'खौ फेजेनबाय। 46 नं अदालगुरि एसटि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय रिहन दैमारिया इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'खौ 27,554 भटनि फारागथियाव फेजेनो। बेबायदिनो जोबथियाव 47 नं मासबाद बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय सरन बर'आ इउपिपिएलनि बिजाथि रबिन्द्र बसुमतारिखौ 55,546 भटनि फारागथियाव फेजेनो।
मख'जाथावदि आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि रिजाल्ट बादियै बे बाराव बिजेपिआ NDA सोरखाराव दंमोनब्लाबो बिजेपिआ हारसिं सोरखार दानो हानायनि गोहोआ गोरलैनो फैबाय, जेराव मोन 126 बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपिआ हारसिंनो गासै आसामाव 82 मासि लानानै बयनिख्रुइबो बांसिन देरहासार जानो हायो, जेराव आसामाव सोरखार दाफुंनो मोनसे पार्टिनो 65 मासि नांगौ जायो। बेराफारसेथिं कंग्रेसआ मोनदोंमोन मोन 11, BP बा मोन 10, AGPआ मोन 10 आरो AIUD बा मोननै, रायजो दलआ मोननै आरो AITCआ मोनसे मासि मोनो। बेराफारसेथिं बिजेपिआ हारसिङैनो सोरखार दानो हानायनि गोहोआ फैबाय। बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मैयानि मोनब्रै रायजोनि बर्डनि फिथाइ। मैया वेस्ट बेंगलाव बर्ड साननायनि फिथाइ बादियै गासै AITC थामहिनबा वेस्ट बेंगलाव गासै 293 बिधानसभा बियाबनिफ्राय AITCआ मोननो हादों मोन 81 मासि, बिजेपिआ मोननो हादों 206, कंग्रेसआ मोनदों मोननै आरो LFआ मोननो हादों मोननै। तामिलनाडुनिखौ नायोब्ला तामिलनाडुआव गासै 234 बिधानसभा बियाबाव DMKआ मोननो हादों मोन 73, AIADMKआ मोननो हादों 53 आरो TBK जाय फावखुंगुर बिजय तालापातीनि दैदेननाय बिथांनि दोलोआ गासै 108 मासि मोननो हायो। केरेलानिखौ नायोब्ला केरेलायाव गासै 140 बिधानसभा बियाबनिफ्राय LDFआ मोननो हादों मोन 35, UDFआ मोननो हादों मोन 102 आरो NDAआ मोननो हादों मोन 3। पुडुचेरीआव नायोब्ला पुडुचेरीआव गासै मोन 30 बिधानसभा बियाबनिफ्राय ANRCआ मोननो हादों मोन 19, कंग्रेसआ मोनदों मोन 6, TBKआ मोनदों मोन 3। आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि फिथाइ बादियै मोन 15 BTC LACनिफ्राय मोन 11 बियाबाव BP पार्टिनिफ्राय बिजाथि फसंदोंमोन, बेनिफ्राय मोन 10 बियाबावनो BP पार्टिया देरहासार जानो हाबाय। बेराफारसेथिं NDA हिसाबै थामहिनबा BP आरो BJP जयैनो BJPआ मोनब्रै बियाबाव बिसायख'थि गेलेदोंमोन, बेनिफ्राय मोनब्रै बियाबावबो साब्रै एबा मोनब्रै बियाबावबो BJPआ देरहासार जानो हाबाय। फारियै बुंनो थाङोब्ला 48 नं टंला बियाबाव BJPनि बिजाथि बिकन चन्द्र डेकाया गासै 84,309 भटार्स लानानै 54,601 भटनि बारा लानानै UPPLनि बिजाथि जयन्त कुमार राभाखौ फेजेनबाय आरो कंग्रेसनि बिजाथि रहित पारिगाखौबो फेजेनो। बेबायदिनो 44 नं गरेश्वर बियाबाव BJPनि बिजाथि भिक्टर कुमार दासआ गासै 95,332 भटार्स लानानै 68,307 भटनि बारा लानानै UPPLनि बिजाथि पवित्र कुमार बर'खौ फेजेनो। बेबायदिनो 20 नं बिजनी बियाबाव BJPनि बिजाथि अरुप कुमार देआबो 65,249 भटार्स लानानै 32,083 भटनि बारा लानानै UPPLनि बिजाथि कमल सिंह नार्जारीखौ फेजेनो। 43 नं तामुलपुर ST बियाबाव BJPनि बिजाथि बिश्वजित दैमारिया 89,308 भटार्स लानानै UPPLनि बिजाथि प्रमद बर'खौ 26,743 भटनि फारागथियाव फेजेनो। BPFनि बिजाथिखौ नायोब्ला 1 नं गसाइगाव बियाबाव BPFनिफ्राय सभाराम बसुमतारीया 23,083 भटनि फारागथियाव UPPLनि बिजाथि अनिन्द बसुमतारीखौ फेजेनबाय। 2 नं दतमा ST बियाबाव BPFनिफ्राय रबिराम नार्जारीया 24,197 भटनि फारागथियाव UPPLनि बिजाथि राजुकुमार नार्जारीखौ फेजेनो। 3 नं क'क्राझार ST बियाबाव BPFनि बिजाथि सेउली महिलारीया UPPLनि बिजाथि लरेन्स इस्लारीखौ 32,223 भटनि बारा लानानै फेजेनो। 4 नं बावखुंग्रि बियाबाव BPFनिफ्राय रूपम रयआ 21,989 भटनि फारागथियाव UPPLनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मखौ फेजेनबाय। 5 नं पर्बतजरा बियाबाव BPFनिफ्राय डक्टर रिजल करिम आरो UPPLनि बिजाथि आइब हुसेन मण्डलआ मोहम्मद आशराफुल शेखजों जेननो गोनां जायो, जेराव कंग्रेसनि बिजाथिया 8,622 भटनि फारागाव देरहायो। 19 नं सिडली चिरां ST बियाबाव BPF पार्टिनिफ्राय पानिराम ब्रह्मआ 38,601 भटनि बारा लानानै UPPLनि बिजाथि रनजित बसुमतारीखौ फेजेनबाय। बेबायदिनो 41 नं मानास बियाबाव BPFनिफ्राय थानेश्वर बसुमतारीया UPPLनि बिजाथि फैला जेबरगियारी एबा जोंस्रां ब्रह्मखौ 47,410 भटनि फारागथियाव फेजेनबाय। 42 नं बाक्सा ST बियाबाव BPF पार्टिनि मनेश्वर ब्रह्मआ
49,050 भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि राकेश ब्रह्मखौ फेजेनबाय। 45 नं बेरगाव बियाबाव महेश्वर बर'आ 38,218 भटनि फारागाव इउपिपिएलनि बिजाथि नेरसोन बर'खौ फेजेनबाय। 46 नं अदालगुरि एसटि बियाबनिफ्राय बिपि पार्टिनिफ्राय रिहन दैमारिया इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'खौ 27,554 भटनि फारागथियाव फेजेनबाय आरो 47 नं माजबाद बियाबाव बिपि पार्टिनिफ्राय सरन बर'आ इउपिपिएलनि बिजाथि रबिन्द्र बसुमतारीखौ 55,540 भटनि फारागथियाव फेजेनो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।